Quadra kill. Şubu. Oy lan şaşa. बेयाव लुट खालामना फैलाय नोंसोर बेयाव लुट खालामना फैलाय Unstoppable. Pode, já. Pode. ओंखारलांबाय खोनाया बहा थांगोन ओमफ्राय होबजय ओइ नुब्रा एथ' गावज्राव सिङासालाव बहा थांखो नों होमबा एनिमि जाब्रा दं नै नोंसिनिथिं थांबाय एनिमि स्कुल मोनसे सासे दंबावो जोंनिथिं सासे दंबावो औ Double kill. थैबाय बैयावबो जों मानो नुहुराखै Triple kill. ओरैबावनो दं अन्थायाव बुजो Quadra kill. şubu ओइ lan सासेया बेयाव लुट खालामना फैलाय नोंसोर बेयाव लुट खालामना फैलाय Dominating. Unstoppable. 왜 사실 좀 오가라고 브리샵 사실 좀 브리샵 슈 사내동 지금 사내동 Rampage. बासैलाय फाग्ला सानैबो थाङाब्ला खेबसेनो सानैबो थैबाय बिसोरो आं थैयाखैलै आंहा सासे गावथारबाय साया आं गावथारबाय जों सासेखौ सिलाय मोजां गैयालै आंना खाथियाव गग्रायानो माखौबासो मोन्दों उसुबिदाखौसो सरगानसो आंना सरगानो गैबावा आरो आंना नै लेभेल बेफ्रासो जेबो मावबा
MP40 बार MP40 गोजौआव बै द्रप बैयाव इनु दं रावनै बासायना थांबावबाय डाउन जाबाय डाउन जाबायमोनलै ओमफ्राय दा सोरबा बासायफैसिगोनसो ओमफ्राय Killing spree. बासायनो थांनो नांगौसो नांबाय नै गावलाय खारबाय बिजय सासेल' नै आयो दांबारा गैया मा बमसो गारफ्रामजोबदों मिथिबाय औरा गारफ्रामजोबदों बमसो बे गोजौनिखौ दाङा बे गोजौखौ गावलायनो नाङा बे गोजौखौ गावलायनो नाङा डाउन जाबाय गोजौनाव डाउन जाबाय खालामदोल' गावहैदो बया जानांगौलै आंनि रुखौ लानाङा दे ओइ नैबे रुखौ लांखारबाय बिजय गोजौआव नायदाव गोजौआवसो गावदोलै हनै सौलायगासिनोसो गावनो रोङासै आं सासे ओंखारबायलै नै बिजय आं सासे ओंखारबाय गावलाय 네 다시 머리 오신 거 봐. 무슨 거야? 무슨 거래? 가볼래? 내리기 일하는구나. Thanks. Thanks. 엄청 손하려고 4등은 나서. 스칼렛 저기 라마 강남 우리. 스칼렛은 가방 라면 기야. 좀 보이그나 마그 바로 신이 가부티 가봐 살아. 자, 스브리 선배 가르라 하네. Oh, भाई साहब 86 प्लस है भाई